खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि बिथां नेहाथारि समनाथ नार्जारिया गोख्रों जादों। बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों। बिथां बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारिखौ बे समाव बिक्रम दैमारिखौ बिथाङा बुंदों जे बिथाङा गोबां जायगाफोरावनो मेल मिटिंआव थांदों। मेल मिटिंआव थांनानै गोबां नाबां जाबां जाय समाजनि थाखाय हारिनि थाखाय गनायथि गैया बा गोनांथि गैया बैफोर बाथ्राफोरखौ बुंलाबायदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां समनाथ नार्जारिया। आरो बे समाव बिथाङा बुंदों जे समनाथ नार्जारि बिथाङा बुंदों जे बिक्रम दैमारिया थांनाय गोलाव सम बिथाङा आन्दोलन जाबाय थादों बा बर' हारिया आन्दोलन जाबाय थादों। बै समाव बिथां बिक्रम दैमारिया मा खालामना दंमोन आरो बिथाङा मोनसेबो बर' हारिनि आन्दोलनाव बिथाङा बाहागो लायाखैमोन। मोनसेबो बिथाङा बे समाव बर' हारिनि सोमावसारनायाव बिथाङा बाहागो लायाखैमोन। मोनसेबो हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय बिथाङा खामानि मावाखै आरो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां समनाथ नार्जारिया। बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै गोबां बाथ्रा बिथाङा बुङो। नाथाय बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ बे समाव रायजो राजाफ्रा मिथिखाबाय। दा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सिनायखायो जे बिथाङा सासे ठिकादार, बिथाङा सासे कन्ट्राक्टर एसोसिएशननि नेहाथारि होननानै गावखौ बुंना लायो। दा बिथाङा बे समाव बिल मोनैनि थाखाय बे समाव गावनि सुबिदा गावनि गोनांथि जानायफोरखौ मोनैनि थाखाय बे समाव नाबां जाबाङै प्रमद बर'खौ बिथाङा बे समाव UPPL खौ सोंखारिबाय थायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां समनाथ नार्जारिया। गावनि दोहोन सम्पतिनि थाखाय गावनि मोननांगौ बिल मोनफुङैनि थाखाय बिथाङा गोबां बाथ्रा गुबुनखौ सोंखारिबाय थायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां समनाथ नार्जारिया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों बे समाव समनाथ नार्जारि बिथाङा बुंदों जे बिक्रम दैमारिया बर' हारिनि आन्दोलन खालामनाय, बर' हारिनि सोमावसारनाय बेयाव मोनसेबो बाहागो लायाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां समनाथ नार्जारि। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे बर' माहारिनि जायखिजाया अलखद समाव जायखिजाया माहारि दानायनि बाथ्रा बुंनाय समाव बिथां बिक्रम दैमारिया मोनसेबो हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिहानि जानो गोनां जे बिसायख'थि 7 तारिख मेआव बेखौ लानानै जोङो दिनै आदा जयन्त बसुमतारि जे NDA एलायन्सनि केन्डिडेट बिथांनि जानानै जोङो बेवहाय रायमना तिमिजरायाव दिनै मोनसे फिसा जोङो सावरायमेल लादोङो। बे गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल लादोङो आरो बे सावरायमेलाव गोबां जोंनि बिमाफोर बिफाफोर बिथांमोना बाहागो लादों। जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों। दा दिनै थांनाय बोसोरथामाव जोङो जोंनि सरकारा जिखिनि खामानिखौ मावनो हाबाय बिनि गेजेरावनो बे गामियाबो बेबादि गोबां माखासे सुबिदाफोरखौ मोननो हाबाय। बिनिनो मोनसे एग्जाम्पल आङो होनो सानदों। बे गामिया गोबाव समनिफ्रायनो फरेस्ट भिलेजावमोन, किन्तु जोंनि सरकार फैनाय लगे लगे दिनै बे रायमना तिमिजरा गामिया दिनै हानि फाट्टा मोननो हाबाय। दा बिथांमोना जोबोद बाख्नायदों जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौ। आरो जोङो गोग्गायै बुंनो हायो जे दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि दोलो बा जोंनि हान्जाया जे रायजो राजानि जानानै खामानि मावनो हादों, बेबादिनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो मावलांगोन। आरो आदा जयन्त बसुमतारिया देरहानानै थाङोब्ला दिल्लीयाव बिथाङाबो जोंनि जानानै खामानि मावगोन जोंहा बे मिजिंथिनाय दङ। रायजो राजा बिथांमोनाबो मिजिंथिनाय दङ। देरहानायाथ' दिनैनि दिनाव रोखा जाखाबाय। जोंनि बे ओनसोलनिफ्राय गोबां भटखौ बिथाङा मोनगोन। दा बिनि गेजेरावनो आङो नुदों BPFनिफ्राय सासे सानै माखासे दैदेनगिरि बिथांमोन जेरै मा होनो बिक्रम दैमारि कास्टममोन बिथांमोना सम सम फैलाबायो। दिनैबो बिक्रम दैमारिखौ जोङो नास्रायबिलाव फैनाय नुदों, किन्तु बेवहाय रावबो मानसि मिटिङाव गैयामोन। बिथांमोना मिटिंखौ खालामनो हायाखै। दा दिनै बिक्रम दैमारि बिथाङा बे ओनसोलाव फैनानै गोबां बेबादि इमोसनेलि ब्लेकमेल खालामफैनो बिथाङा बेबादि रायजो राजा बिथांमोनजों सावरायफैबाय थादों, किन्तु रायजो राजा बिथांमोना बिथांमोननि खोथाखौ खोनासङाखै बा खोनासंदोंब्लाबो बिथांमोना दिनै बयबो बुजिनो हाखाबाय जे बिक्रम दैमारिया सोर। जाय बिक्रम दैमारियानिखि थांनाय 10-15 बोसोराव खुनु मोनसे आन्दलनाव बाहागो लाफायाखै, खुनु मोनसे बेबादि जाथिनि खामानि मावनाय जोङो नुबोआखै।
बेबादि मानसिखौ दिनै रावबो फोथाया जायानोखि गावनि सुबिदानि थाखाय जायानोखि थांनाय 17 बोसोराव कन्ट्रेक्टारि खालामबोनानै बिथाङा धोन सम्पति बिथाङा बेबादि आरजिबोदोंमोन खिन्थु दिनै फैयै फैयै बिटिआर सरखार दाखांनायनि उनाव जिहेतु बिथांनि इनकाम सर्स बिथांनि कन्ट्रेक्टारि जे दालालि बियो बन्द जाबाय जायनि थाखाय बिथाङा दिनै बेबादि सरकारनि एगेन्स्टआव प्रमद बर' सारनि एगेन्स्टआव बा इउपिपिएलनि एगेन्स्टआव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा नंखाय बाखाय फोसावनो बिथाङा सेस्था खालामदों खिन्थु बिथाङा फेलें जाबाय दा बेनो रोखा जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव बिथांनि खुनु मोनसे जायगा गैया आरो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बेवहाय रज'आ जायनि थाखाय दिनै रायजो राजा बिथांमोना बयबो सांग्रां दा बे मेलाव जोङो बिदिनो गोबां माखासे बाथ्राफोरखौ सावरायबाय आरो जोंहा फोथायनाय दङ जे बे ओनसोलनिफ्राय जोङो 100% भटखौ मोननानै जोंनि इउपिपिएल बिजेपि एजिपिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथाङा आरामसे देरहानानै थांगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।